बे बुस्थुखौ आदामोनहा दिनै बिसिम माने आंनो होफैबाय आरो ओमफ्रायो दिनै नुबायना मोगथाङाव दे माबायदि मोनखो दालाय खुलुमबाय लोगोफोर नैबे भिडिअखौ जागायदिनि कारिगाव एरियानि मोनसे जायगायावनो फैदों मोनसे दुखुथिया बर'नि नखरावहाय बे नखरा मिथिनाय बायदिब्ला मोनसे आवदां बाजार दंनो बे आवदां बाजार खाथियावनो बे बिथांनि न'आनो फंबायनि न'आ गोबावनिफ्रायनो कन्टेक्ट खालामबाय थादोंमोन गावखौ नायफैनो थाखाय गावखौ हेफाजाब होनो थाखाय नाथाय जोङो मेनेज खालामलायनो सम मिलायहोलायनो हाया जादोंमोन मिथिनाय बायदिला बे जायगानि नामा जाहैबाय दाब्रि होनना बुङोनो बेनिफ्राय नैबे फंबायनि नामा जाहैबाय बिलिफां ब्रह्म जाय बेक्तिया माने भुगिनांनानै दंबाय थायो गोबाव समनिफ्राय दा बे फंबायखौ अननो एबा एसे अनसुंथाइ बायदि हैनो थाखाय जों माखासे बेसादफोर लाबोदों जिहेतु बे फंबाया माने पारालाइज जानाय थानाय बायदि डिसेबोल्ड सासे सुबुं जानो गोनां जादों दा बेनिखाय बेखौ अननोहाय एसे जोङो सिगांबोबाय दिनैहाय लोगोसे दङ आदा अफ्रि दैमारि हेलौ ओमफ्राय गुमै बिखु खुलुमबाय गोबावनि उनावहाय दिनैहाय आंनि भिडिअ फैबाय नैबे गुमै बिखुआबो नङाब्लालाय क्लसखा आंनि हाबाव स्टेन्डबाय थालायग्रा मानसि दा फैबाय जोङो बेबायदिनो फैयै नैबे कारिगाव हाई एन्ड एमइ स्कुल नैबे प्रभिन्सियेलाइज एमइ स्कुल बेवहाय जोङो दङ बे लांगोनानिफ्राय जागायबाय दा नैबे गारियावनो दङ बेसादा लोगोफोर दा बेसादा मा नायनो हागोन दा हजोंबो नुखागोन दा नैबेफोर बुस्थुखौ जों लानानै फैबाय नैबे जाहैबाय व्हील चेयार बिनि थाखाय ओमफ्राय नैबे थाबायग्रा आरो दा बे जिनिसखौहाय मेनेज खालामनानै लाबोबाय जोङो सासे सुबुंनिफ्राय दा बे बेसादखौ मेनेज खालामनानै लाबोबाय जोङो दा चलो औ होमब्ला जों ओंखारबाय लोगोफोर थांदिनि दिनैहाय गोदान जायगा आंनि थाखाय आं थांफेराखै लेट्स गो जागायबाय लामाया थांगासिनो दं दाब्रि दा जोङो गारियाव बेबायदिनो गाखोबाय ने नुखाबाय सोर दं सोर गैया ओरै थाबाय गुमै बिखु ओमफ्राय आदा अफ्रि ओरै बेस्थ' नामा बुस्थुफोरखौ लानानै बेस्थ' नै स' थांबाय थानाय लोगोफोर जायगायानो जाहैबाय नैबे कारिगाव एरियानि दाब्रि जायहा माने आवदां बाजार खाथियाव होननानै बुंदों बर' गामिनि गेजेरजों थांबाय थानाय लोगोफोर वाव जों हाबलांनांगौनो होमब्लानो सहैगोन जानो हागौ आवदां बाजार येस लेट्स गो आवदां बाजार फार्स्ट टाइम हाबबाय थांबाय थानि मोनहां जाबाय जानांगौ दा मोनफैबाय जाहैबाय नै आवदां बाजार मोनफैबायनो बेनिफ्राय एसे थांबावनानै खोलाहा नामायनांगौ होनना बुंदों आरो दा आवदां बाजारनिफ्राय नामायनानै थांनांगौ जाहैबाय बबेबा खालबारनिफ्राय आगि साइडजों दा बे खालबाराखौ नागिरगासिनो दङ जोंनि लामा वेरिस खालबार नैबो खालबार मोनसे मोनबाय बेजों हाबनांगौ नाङा दा जों हाबफैबाय दाब्रि होननाय जायगाया बेनोसै लोगोफोर एसे गामि गोथौ नै मानि थाखाय दाब्रि ओंथियाबा मा मिथिले जायखिया जों फैबाय लामाया नैबो जोबफैबाय नै दा मोनफैबाय जोङो नै दाब्रि होननाय जायगायाव दा न'आ हौरै थांबावनांगौनो ओमफ्राय बेनि फंबायखौ लोगो मोनदों नै बिलिफां ब्रह्मनि फंबायखौ मा नाम होनदोंमोनलाय हरि ब्रह्म आरो दा गारियाथ' बिसिमल'सै ओरैहाय गारिया थांले नालाय बे बिसिनि गामिनि लामा दा बेसादफोरखौ जों बेनिफ्रायनो हाननानै लानानै थांसिगोन आरो दे आस्ते आदै अफ्रिनिखौ थांदो बास जों हानबाय ओमफ्राय जों लाबाय थांगासिनो दं आरो दा न'आ बबेयाथाय फैयो ना लामायानो गैया मथा मथि नै लामाया ओरैबायदि दंग'आनो दंग' माने दुब्लिबारि माबाथार नालाय मा होननांगोन जायगाया एखे दुब्लिबारि खर'आव नै है दे बेलाय नै फंबाया दिनै नुबायना मोगथाङाव दे जासिनला दे जागोन दे जिरायनो हायो ना हाया मानसिफोर फज'बा हारसिं सिखारनो हाया हारसिं खुनुरुखुम बै माबायाव गेटआवहाय बै आथिं सोनानै थानो हायो आरो आच्छा बे
बेखौ बोखारनानै आरो दा फंबायाथ' नैबे लामायाव नैबेयावनो उन्दुनानै दङ औवा सायख्लेमाव जायगानि नामाबो जाहैबाय औवाबारि 6 नाम्बार माने बासबारि नाम्बार 6 नालाय जेरैबो औवाखौ नुनो मोन्दों बेनिफ्राय नैबे जाहैबाय बिसिनि न' दा सोरगिदिं मिथिनाय बायदिब्ला हा हु फानजोबनो गोनां जाबायनो बेखौ दाहायनायावनो दा नैबे अबस्था बे बिथांमोननि न' उइलचेयारखौ बेयाव दोनथ'बाय नै जों दा दसे उनाव फज'गोन दा बे बिसिनि न'नो बे मा हाउजिंमोन नामा बेनोसै दे ओमफ्राय बेखौ हरग्रा बेखौ हरग्रा दे थिखांनानै फज'दो जास्ट फंबाया जिरायबाय उइलचेयाराव बेनिफ्राय माबायदि मोनखो नोंलाय दालाय गोजोननाय मोनबाय आदा सिगांनिफ्रायनो माने बे बुस्थुखौ आंनो नांगौ जानानै दंमोन आरो रावनिफ्रायबो अनसुंथाइ मोनाखै बेखौहाय आङो सानदोंमोन बिनि थाखायनो जोंनि एरियानि बै चेयारमेनखौ आङो माने लाइजाम लिरनानै हरनोसै बेबायदि सानथारबायमोन आरो रावनिफ्रायबो आङो माने अनसुंथाइ दा नोंसिनिफ्राय मोनबा गोजोननाय मोनबाय आरो आदा होनहरो बेद गोदान लाबोनो होनहरो उइलचेयार गोदान लाबोनो होनहरो ओमफ्राय लाबोनो हाया आरो रावबो सोरमोन बिसोर जेन'बा लाबोनो होफैनो होनो नागिरदोंफ्रा माने आंनिनो माने लोगोफोर जाहैबाय आरो आखाइजों बाहागो नोंबो हायोना गोरोंखा दे आखाइजों बाहागो बेसाय लांनायसाय गावखौहाय आखाइ एसे बोलो मोनगोन नालाय आखाइ बोलो दंखायो दा हायोना हायोना बे मादैया जाहैबाय बे फंबायनि बिमा जेन'बा एसेब्लाबो रेजें जासिगोन खामानिफ्रा लांलाय लाबोलाय थिखांनाय मानाय नोंसिनि अननायाव बे फिसा मोनबाय जोंहाबो खस्थ' गायनाय फुनाय बेराफारसे नायबाय थानांगौ जायो जानाय लोंनाय होनाय खेबसे बुंनायावनो होफैबाय बिराद गोजोननाय मोनबाय आरो बेबायदि मालायफोरजों थगायजाबाय थानाय जायाखै आरो बिराद मोजां माने नैबे फंबाय बिलिफां ब्रह्मआ जाहैबाय मोजां मानसिमोन खामानि मावनानै जाबाय थादोंमोन दा बिथाङा न'खर फोथांनो थाखाय नोंनियाथ' न'खरबो जाबायमोन हाबा जाबायमोन माने जुलि जाखाबायमोन जाहैबाय बे फंबाया बेनिफ्राय जुलि जाखांनानै माने जुलि जाखांनानै बेसे गोबावनि उनाव जाया गथ'ना एक्सिडेन्टआ बोसोरथाम गथ' गैथ'आमोन बेनिफ्राय एक्सिडेन्ट जाखांनाय लोगो लोगो आंनि हिन्जावा हस्पिटालनिफ्राय फैनायावनो सप्ता खनसेयावनो माने गारनानै थांदों आरो आच्छा माने एक्सुवेलि एसे काहानिबो दङ आच्छा जखमा बबेनिफ्राय जादों होनदों जखमा नैबेनिफ्राय बिखा खंख्लानिफ्राय जादों बेनिफ्राय ओरै गाहाय नों थाल मोनखाया ने ओरैनो बे माबाया खामिहारा गंब्रै ओरै गंथाम बायबाय ओमफ्राय सिनस्रिया थबस्र' सिनस्रियानो जखादों ना नांलाय जों कम्फर्टेबल मोनदों आदामोन बहुत जिरायनोबो एसे गोसो जादों आराम मोनदोंना सियारनिफ्राय साबसिन सियारा माने बै माबा सिनस्रिया बे लहा होनाया सायो आरो दा लोगोफोर जों जा हायो मेनेज खालामनानै नैबे फंबाय बिलिफां ब्रह्मनि थाखाय जों होफैबाय गोबां भुगिनांनानै थानाय सुबुं जोंनिनो बर' सुबुं सासे फंबाय नोंथांमोना नुखादों बेहाबो जिउआव गोबां मिजिं दङमोन गोबां थांखि दङमोन जानांगौ नाथाय एक्सिडेन्ट जानानैहाय बे अबस्थायावहाय बिसिनानिफ्राय एरायनो हायै अबस्थायाव थानो गोनां जादों मोजाङैनो जुदि गसंनानै थानो हानाय सुबुंमोनब्ला हयथ' हारिनि थाखाय गोबां बा न'खरनि थाखाय बा समाजनि थाखाय खामानि मावनो हानाय सासे सुबुं जागौमोन दा फंबाय नोंथ' गोबां दुखुजों भुगिनांनानै दंबाय थायो नोंसिनि न'खरनि गासैबो दुखु मोननो गोनां जाबाय नोंनि थाखायनो हालाय हाफाय बिमाया रेस्ट गैया न' गारनो मोना नोंसिनि मादैया नोंसिनि आइया नोंखौ जोथोन लानायावनो गोबां माने खस्थ' भुगिनांगासिनो दं जेरै नों खस्थ' न'खराबो खस्थ' नंगौना नङा दा बेफोर गासैखौ लानानै नोङो दुखु मोननानै दिनैहाय रायजो राजाफोरनिफ्राय मा अननाय माबायदि खावलायगोन आङो सिगांग्रो आदामखौ खुलुमनो जासिबाय दा दिनै जाय आंनि जि बुस्थुखौ हास्थायबाय थादोंमोन बे बुस्थुखौ आदामोनहा दिनै बिसिम माने आंनो होफैबाय आरो ओमफ्रायो बिराद खस्थ'यै आङो माने
सिगाङाव सोलिबोदोंमोन। दिनै जाहैबाय बबे बुस्थुआव आङो गोदोना थाफैनांबाय। न'खरखौ मोजां जागौबा आङो टाउन सहर लाजिया फांजिया रिक्सा सालायहैदोंमोन। दा बेखौनो आङो रायजो राजानिसिम आंखौ ट्रिटमेन्टआव लांफिननो थाखाय माने थाइसे थाइनै खावलायहरनाय जादों आरो अननानै थाइसे थाइनै हरदो। ओरैनो न'खराथ' गोदोखानाय सिगांनिफ्रायनो दासो एसे बिदा फंबाय गोरोबनानै थिं इरि बायनानै लुदों। गंसेल'मोन न'आ। दा बेयावनो बिदा फंबाय थायोमोन। आं टाउनाव थानानै गारि सालायोमोन। फंबाय दुइसिना बेंगालराव खामानि मावहैबाय। फार्स्ट टाइम बेयावनो बे फंबाया मेट्रिक फेल जानानै फार्स्ट टाइम एक्सटेन्ड जाजेननायावनो बेबो थांनांगौ गोनां जाबाय। दा रावबो गैयामोन। बिमा बिफा बिमा दंमोन। गायनाय फुनाय बहरमोन बे समाव। आङो टाउनाव थाना गारि सालायोमोन। ओमफ्रायो बिदिनो हाजिरा सोनो फैनायावहाय रड एक्सटेन्ड जाना होब्रबबाय आरो जाब्रबथाय। नाथाय बिथाङा दिनै हायाखिसै। दा बेफोरखौ गुवारै जों साननानै नायोब्ला गोबां माने दुखु गोनां। दा बेनिखायनो जों मेनेज खालामनानै जा एसे फिसा अनसुंथाइखौ जोङो होफैबाय। दा बेजों थोजासे नङा फंबायनि थाखाय, बेखौ जों मिथिगौ। दा बेजों लोगोसे गासै बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोनाव आं बेखौनो खावलायगोन बे समावहाय बे फंबाया माने ट्रिटमेन्ट खालामबावोब्ला माने हयथ' मोजां जाबावगौमोन नामा, ट्रिटमेन्ट खालामनो हाबावोमोनब्ला होननानै गोबां आसा दंमोन। नाथाय ट्रिटमेन्टखौहाय खालामनो हायाखिसै। हा हु लाइ लथर गासै फानजोब्बाय। फैसाया थोआखिसै। मानो होनोब्ला बे मोनसे मेजर एक्सिडेन्ट जादोंमोन बे फंबायहा। दा बेनिखायनो नैबे फंबायखौ, बे न'खरखौ, नैबे बर' न'खरखौ नायनानै नोंथांमोनाबो नैबे स्क्रिनाव नुनाय जेनाखि एकाउन्ट नाम्बार, बियो नैबे फंबायनि बिमानि मादैनि बे एकाउन्ट नाम्बार। बे एकाउन्ट नाम्बारावहाय नोंथांमोनाबो अननानैहाय जा एसे हायो नैबे फंबायमोननि नैबे बर' न'खरखौ नायनानै नोंथांमोनाबो अनसुंथाइ हिसाबै अननानैहाय नोंथांमोना हरगोन, बेखौ आङो मिजिंथिबाय नैबे भिडिअनि गेजेरजों। माबायदि मोनखो दालाय? मोजां आदा। मोजां ना? आथिङानो जायाना? जेराव दोनदों बेनोसै आरो। दांनो नांगोन।